जों दिनै जोंनि सिमना कन्स्टिट्युएन्सि बिसिं खालायजाक जोंनि बरखाताल हातियाव जोंनि बुबाग्रा जोंनि महाराजानो जे त्रिपुरानि मुख्यमन्त्री मानिक साहा महाराजा तारिंदी हिनै जे पत्रिकाओ कामानि सेन्दन पत्रिकाओ आबनो रक्षावैनो जों मतिनि अर खादुमानि रेली खालायनानै थाङै दङ जों बेलायखेनो खाओ कस्त नांगौ जे चिनी महाराजा ता हिंदी हिनै जे अमाके व्यक्तिगत आक्रमण खालामनानै बंनि कार्यकर्तानि मिटिंगो जों आबनो जत लुकुरन कयनानि मुचुंगो तामो बीजेपी खालायनाय तिप्रासा तामो सीपीएम खालायनाय तिप्रासा तामो कांग्रेस खालायनाय तिप्रासा जत तिप्रासानो जों फायदि चिनी हुकुमनो नारगनानि बागै चिनी महाराजानो जों महाराजानो हिन्नाय आब कगनो जों जत लुकुरन कयनानि मुचुंगो अमहाय जे बखा सित्रा तंमनि आबो जों ताबो जों स्राय स्राय केनो जों सय केनो नुखा जे त्रिपुरा हो बमहाय राजनीति चलिवै दं आबनि बागै फायदि जों जे जायगा मार्जार एग्रीमेंट स्राय स्राय के सैजाक दङ चिनी बुबाग्रा चिनी महाराजानो हिन्नाय जे महाराजा चिनी ताबुकबो राजबारी बिसिङाव मन्दिर दङ आ मन्दिरनि बिसिंतै जे मताय खालायजानो नांमानि आबो बेबाग दं चिनी महाराजानि बुमुंगैनो खालायजागो तै चिनी महाराजानो राजतिलक फुलै चिनी अ जागा गार्ड अफ अनार रिउयाखै जे चिनी राज सिंहासन रकनो जों फुनुक जागो राज सिंहासननि जे मताय खालायजागो आबो हायनो खालायजागिया आबनो जों बांलादेशी रकनो जों अमनो सानानि मुचुंगो चिनी महाराजा जों थैयासानो महाराज दंनाय चिनी महाराजा आबो पार्मानेंट सीट सीएम पोस्ट आबो 5 बोसोरनि बागैसे जों एमएलए हिनजानाय रबो 5 बोसोरनि बागैसे किन्तु महाराजानि पोस्ट आबो पार्मानेंट पोस्ट आबनो बागै चिनी बुबाग्रानो चिनी महाराजानो जे अमहाय कक्सिल जानाय शुधु चीफ मिनिस्टार सिमिया जेसा बरफानो जुदि अमहाय के सिलजावै तंखा व्यक्तिगत आक्रमण खाई तंखाय जों अमहाय के सारा त्रिपुरा चिनी तिप्रासारक जत पालमिलिलाय राजनीतिक बदल हिंजावै जों बुबाग्रानो प्रोटेक्शन माखायनाय चिनी महाराजानो जों प्रोटेक्शन माखायनाय हामबाय आजमसा हास्टेनि मन्त्रियावकरा डॉक्टर मानिक साहब तामनि बागै हयतो सारा त्रिपुराव बहाय चीफ मिनिस्टार कताल तै अमहायके जुता कानि जागै सक जागै जे अमहायके चिनी बुबाग्रानो महाराजा ताहिंदी हिन सामा बागै चिनी त्रिपुरा सारक खा नांजागै जे रैली प्रोटेस्ट रैली खालायलाय दङ आबनो नुगैनो बबो थुइचाय मालियाना हाय मा दङ बिनि साकमां रनो नुखांगा बिनि फेस रनो नुखांगा जों आबनो अमनो प्रमाण जे मुताय दङ जे चिनी बुबाग्रानि सागो चिनी मुताय दङ चिनी बुबाग्रानो चिनी महाराजानो अमहायके जे बेंगाय कक सामारक जतनो दंसङै मा थाङो जों नुको स्राय स्रायके चिनी मकलबाय चिनी माति प्रेश्वरी मन्दिरनो जे दंस खालायनानै नायमानि ब जे दंस खालायना नांनाय ब निजि दंसङै मा थांका जों नुखा आमनो जों कुबुयो दंनाय चिनी अ हानि मालिक जों अ हानि नकफांजों अ हाबो फायै बुनि जागानि बरक फायाखै जों महाराजा करि अ कगनो जों कुनु दिनाव गसैमाय आबन बागै चिनी प्रोटेस्ट रैली कक्टमा थुनायरक बाय संजामानि यागलो कगनि कक थाइसेबो नंखैरा ओनलि 3-4-5 सेकेन्ड बुबाग्रानि साखामिया जों बनस नायनो फायसि बुबाग्रानि साखा हम आगिखै तांनाय फेसांका
agi khaitangi naifei ba miya khaitangi naifei nangba abono oni kisu karon do maharaj ni sak kaham sitabu kuno bini sori hamya buya kebo social media bo rija kri potrika bo samani kasaya te kebo no maharaj samakri ja ani sori hamya ni miya surai streke airport sung maharaj no lamsok laikya lamjak laikya sung ajaga maharaja ki joy hini sung maharaj no sung lamsok laikya ajaga to kuno maharaj ni sori hamya am to here kuno sung nukjagya hambai